खुलुमबाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम। दा जोंनि नैबे दिनैनि जमदुवार ब्लक बिपिएफ कमिटिनि जे प्रेस मिट होफिननायनि खार'ना जाहैबाय, थांनाय 17 थारिखआव, बे मासनिनो 17 थारिखआव माक्ताइगाव प्राइमारि हिसाबै इउपिपिएलनि रेव रेवा, गोदानै फैनाय रेव रेवा बिथाङा जे जयनिं प्रग्राम हाबाफारि लादोंमोन। दा बिथांनि माखासे खोथाफोरखौ लानानै जोङो मोनसे रिप्लाइ होफिननो नागिरदों आरो क्लियारिफिकेसनखौ जों होफिननो नागिरदों। दा उद्देश्यआ जाहैबाय, जोंहा रेव रेवा नार्जिहारि बिथाङा ओरैबायदि बुंदों जे माक्ताइगाव प्राइमारिनि सिङाव थानाय जे इउपिपिएल सापर्टारफोरखौ लानानै बिथाङा जयनिं हाबाफारियाव बिथाङा ओरैबायदि प्रेस मिटआव होदों जे बे प्रेस मिटआव होनायखौ जोङो नुनो मोनदों आरो जोङो प्रेक्टिकेलि जोङो बिथांनि जेखिनि 17 बोसोराव मावबोदों, जोंहा बेनिबो मोनसे मा होनो एक्सपिरियेन्सा दङ आरो जोङो नुनाय हिसाबै, जोंनि एखे पार्टि हिसाबै जों बिथांखौ बुंनो हायो। दा बिथाङा ओइदिनखालि ओरैबायदि माने मोनसे प्रेस मिटआव होदों जे आङो थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि जानानै इलेकसन गेलेदोंमोन आरो बे इलेकसन गेलेनायाव आङो थांनाय इलेकसनावबो जे आङो माने 18,500 बा 18,500 भटार्सखौ लानानै आङो देरहादोंमोन। दा बिनि गेजेराव इउपिपिएल हिसाबै 11,000 बिथां जिरन बसुमतारिया मोनदों होननानै बिथाङा उदाहरन होदों आरो गाव 18,500 भटार्स भट मोननानै बिथाङा देरहादों। नंगौ, बिथाङा देरहादों, नाथाय बे देरहानायाव बिथाङा सोरनि भटार्सजों देरहाया? बिथाङा इउपिपिएल जानानै गेलेदोंमोन ना कंग्रेस जानानै गेलेदोंमोन ना बिजेपि जानानै गेलेदोंमोन? आं बिथांनियाव सोंथि सोंदों। खारन बिथाङा बे समाव इउपिपिएलनि, बिपिएफनि जानानै सासे गोख्रों केन्डिडेटमोन। दा बिथाङा बिपिएफ हिसाबै 18,500 भट मोननानै बिथाङा देरहादों, जों बिथांखौ मानिदों। दा बिथाङा सिन्था खालामनो गोनां जे बिथाङा जे 18,500 भट मोनदों, भट मोननानै गेलेदों, बे भटार्सफोरा सोरमोन? अरिजिनेलि बे बिपिएफनिमोन ना बिजेपिनिमोन ना इउपिपिएलनिमोन? बिथाङा सोरनि जानानै भट गेलेयामोन? बे समावथ' बिथाङा खुनु इउपिपिएलनि जानानै गेलेयाखै, खुनु बिजेपिनि जानानै गेलेयाखै। बिथाङा बिपिएफनि जानानै बिथाङा 18,500 भट मोननानै बिथाङा देरहादों। बिथांखौ जों देरहा होदों। जमदुवार बासि हिसाबै बिपिएफ कर्मिफ्रा बिथांनि थाखाय हार्ट एन्ड सल खालामनायनि गेजेरजों बिथांखौ देरहा होदों आरो बिथांखौ जोङो सासे गोग्गो मावथि हिसाबै, गोग्गो माने इएम खालामनानै जोङो जोंनि जमदुवार ओनसोलाव मोनसे गिदिरथार माने डेभेलपमेन्टखौ लाबोनो हागोन बा बिथांनि दारै जोङो मावगोन, बेखौ जोंहा सिन्था धारा दङमोन आरो बिथांनि सायाव जों फोथायनाय दङमोन। नाथाय मा खालामबाय बिथाङा? जों साफ्रोमबो सारा बिटिसिनि रायजो राजाफ्रा बिथांनि आखलखौ नुबाय जे बिथाङा माने बिपिएफनि गोबां भट लानानै देरहानानै मा खालामबाय? राथा राथि बिथाङा खारलांबाय। बिथाङा हो, बिथाङा मा खालामबाय? जोंनि जमदुवार बासिखौ सिन्था धारा खालामासै जे जमदुवार हिसाबै बिथांखौसो जोंनि बिपिएफनि कर्मिफ्रा एसेबां माने गोसो मोदोम जिउ होनानै देरहाहोबाय। दा बिथाङा एसेबो सानाखिसै, एसेबो अननाय फैयाखिसै जे बिथाङा सोरनि भटखौ लानानै देरहाखो आरो बिथांखौ सोर देरहाहोहरखो। दा बिथाङा गासैखौबो थगायनानै, गासैखौबो माने मोखाङाव माने हाद्रि सारबावनानै बिथाङा मा खालामबाय? प्रमद बर'जों थांनानै बिथाङा बिथांजों लोगो जानानै बिजेपियाव बिथाङा जयनिं जाहैबाय। नंगौना नङा हो? दा बेखौ बिथाङा होदों ना, बिनि फिननायखौ बिथाङा होदों। सोरनि भट लानानै बिथाङा देरहायामोन आरो बबे पार्टियाव खारलांनानै दा बबेयाव बिथाङा माने इएम जाहैया? दा मानिबाय जोङो, बिथाङा मोनसे माने गावनि जे समस्तिखौ डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय बिथाङा गुबुन पार्टियावनो थांबाय हो। जोंबो उन सिगां सिन्था धारा खालामनानै जोंबो माने जेबो सानाखिसै जे जोंनो नांगौ माने ओनसोलनि जोङो डेभेलप हो, ओनसोलनि जौगाखांनायखौ जोङो लुबैदोंमोन। दा बिथाङा 5 बोसोर जाबाय, बिजेपि हिसाबै बिथाङा सासे इएमबो मोनदों। इएम मोननानै बिथाङा जोङो नुबाय, जोंनि जमदुवार समस्तियाव जे बिथाङा जेखिनि डेभेलपमेन्ट खालामनांगौमोन, जेबो खालामाखै। बिग जिर' हो, बिग जिर'। बिथाङा उदाहरन होदों, बे 5 बोसोराव जोंनि जमदुवार समस्तियाव हो बिथाङा मा मा जौगानाय खामानि मावदों, बिथाङा बेखौ। रिप्लाइ होनांगौ जोंनो, जमदुवार हिसाबै जों खोनासंनो लुबैयो हो। आरो बिथाङा बुंदों जे बियो मा होनो, आङो माने 17 बोसोर जे बिपिएफआव दङमोन हो, 17 बोसोरनि गेजेराव बिपिएफनि खामानि मावनायखौ आं मोनसेबो फसायाखै। अब्ला बे 17 बोसोराव बिथाङा मा मावदोंमोन? आरो बिथाङा उदाहरन होबावदों, उदाहरन माने बिथाङा मोनसे खेंफोरथि होदों जे बिपिएफआ 17 बोसोराव ओइ ब्रिज बानायदोंमोन हो, बानायनायनि माने बोसोरसे बोसोरनैनि उनावनो बायदों हो। आरो बबेबा बबेबा लामाखौ बानायदों, बे लामाया माने बानायखांनायनि उनाव मास मोनसे मोननैनि उनावनो गाज्रि जादों। बिथाङा जे खोथाखौ होदों, दा बिथाङा अब्ला बे समाव सोरनि इएममोन बेलाय? बिपिएफनि इएममोन ना सोरनि इएममोन बेलाय हा? सोरनि जानानै खामानि मावदों? अब्लाथ' रेव रेवाया गावनि मावनायानो दुइ नाम्बारमोन हो। 17 बोसोराव बिथाङा मा मा खामानि मावदों? बिथाङानो दुइ नाम्बार मावदों, जायनि थाखाय बिथाङा बे खोथाखौ बुंनो हादों। आरो बिथाङा माने जोंनो उदाहरन होनो हागोन नामा जे हाग्रामानि आमोलाव 17 बोसोरनि गेजेराव जे बे गिदिर गिदिर ब्रिज बानायदों हो, मोजां मोजां लामा बानायदों, बे ब्रिज माने आरसिसि ब्रिजफ्रा बहाबा बायदों नामा बे 17 बोसोरनि गेजेराव? बिथाङा उदाहरन होदों दे हो। जोङो मानिबाय दे, 17 बोसोराव माने बिपिएफआ मावनाय लामा आरो दालांफ्रा बायदों आरो नोरजिया जादों होननानै हो, अब्लाथ' गावनो दुइ नाम्बारै बियो हो। बेखौ जोङो रायजो राजाफोरखौ जोङो जाम्बा बानायनो बिथाङा दा सानदों रेव रेवाया हो। दा बेयाव बिथाङा बुंबावदों जे बे 5 बोसोरनि गेजेराव हो, जे माने इउपिपिएल सरकारा प्रमद बर' सारा जेखिनि खामानिखौ मावदोंमोन, बिथाङा गोथौयै सिन्था धारा खालामनानै मावगासिनो दं आरो बिथांनि मावनायफ्रा माने मोनसेबो गाज्रि जायाखै, गासैबो माने गोबां रोखोमनि मिसन दिहुननानै बिथाङा जौगानाय खामानिखौ मावगासिनो दं होननानै। दा बिथाङा उदाहरन होदोंसाय हो, बिथांनि खामानि मावनाया बबेयाव मोजां जादों? दा जुदि बिथाङा जुदि एसेबां माने क्लिन जुदि खोथाखौ बुंनो हादोंब्ला, थांनाय बाराव बिथाङा बबे माने सोरजों इएमनिफ्राय बोख्लाय जाखो हा? बिथाङा जे इएममोन हो, जे प्रमद बर' सरकारनिनो सासे आगदा आखाइ हो, बिथाङा इएममोन। लासिंसिं बबे खामानियाव, मा खामानिनि थाखाय, मा दायनि थाखाय बिथाङा इएमनिफ्राय बोख्लाय जाखो, बिथाङा बेखौ साननो गोनां हो। आरो बोख्लायजाखांनायनि उनाव मा जाहैबाय? बिथाङा थाङै थुङै माने मा होनो, बिजेपिखौ गारनानै दा बहा फैखो? इउपिपिएल आव। नंगौना नङा, रायजो राजा नोंथांमोन हो? इउपिपिएल आव फैनानै दा बियो माने मा खालामदों? माने गावखौ एखेबारे गुड बय हो, गुड बय साजायनो थाखाय, माने सासे एकदम निट एन्ड क्लिन लिडार साजायनो थाखाय बिथाङा मा खालामदों? दा जायगा जायगा हाबनानै जयनिं हाबाफारि लागासिनो दं आरो। दा थिग बेबादिनो थांनाय 17 थारिखआव, बे दाननिनो 17 थारिखआव बिथाङा माक्ताइगाव प्राइमारि हिसाबै जयनिं हाबाफारियाव फैदों। आरो बिथाङा बुंदों जे 100निफ्राय बारा 120 त्रिस जन जयनिं लाफैदों जोंनाव, गुबुन गुबुन दोलो हान्जानिफ्राय फैदों होननानै। दा बेयाव आं खन्दन खालामगोन जोंनि जमदुवार ब्लकनि जानानै हो, जमदुवार ब्लकनि मा होनो लेङाइ आफादगिरि जानानै आं बुंगोन जे माक्ताइगाव प्राइमारियाव इउपिपिएलाव जयनिं जानायाव जोंनि जायफ्रानाखि बिपिएफनि थाखानाय अरिजिनेल बिपिएफनि मानसिफ्रा बेयाव रावबो जयनिं जाफैयाखै, सासेबो गैया। माने बिपिएफनिफ्राय जयनिं जायाखै, जों बेखौ स्पस्त नुनो मोनदों हो। दा जाय हक, बेयाव जयनिं जानायफ्रा माखासे गुबुन गुबुन हान्जानिफ्राय फैनाय आरो माखासेफ्राथ' माने इउपिपिएलनि मानसिखा, जोंनि नोजोराव दंखायो। आरो बिथाङा बुंबावदों जमदुवार हिसाबै बिथाङा जायगायानो गैया। दा बिथाङा थाङै थुङै जमदुवार हिसाबै जमदुवाराव बिथाङा जुदि बेबायदि गिदिंबाय थायोबा, गेलेबाय थायोब्ला, बिथाङा थाङै थुङै माने मा जाहैगोन? होसो जानायनि हाबाफारियावसो फैगोन। खारन जमदुवार बासिया, जमदुवारनि बिपिएफ रायजो राजा, बिथाङा जों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा रेव रेवा होनोब्लानो दा मुगैनाय फैसै। खारन बिथांनि थाखाय माने जायगा गैया, बिथांनि थाखाय खुनु स्थायी पार्टि गैया हो। जोङो बिथांखौ गान्दौला राजाजोंसो रुजुगोन दा हो। गान्दौला राजाया जेरैनाखि बैयाव बाहां, बैयाव बाहां, बैयाव बाहां, नंगौना नङा? मोनसे जायगायाव बिथां माने गान्दौला राजाया, गान्दौलाफ्रा स्थायी बानानै थानो हाया। थिग बेबादिनो मोख्राफोराबो माने बारि बारस्लायलाय, ओरै बारस्लायलाय, ओरै बारस्लायलाय, बिफांनि दालायानो थोआ मोख्राफोरनो। थाङै थुङै बबेबा समाव बबेबा गोरान दालायाव बारनांगोन हो, नङा नसुङा जलदब बायनानै गोग्लैगोन। थिग बेबादिनो रेव रेवा बिथाङाबो सानसे समाव गावनो गाव आपटु माने जलदब गोलैनानै सिरि थानांगोन। दा बेनिखायनो जों खावलायगोन। जोङो जमदुवार बासि रायजो राजा बिथांमोना रेव रेवानि खोथायाव रावबो गोजावनो नाङा आरो रेव रेवानि खोथाखौ लानानै रावबो इउपिपिएलनो भट होनो नाङा। आं बेखौनो खावलायगोन आरोखि। जोंनि जमदुवार बासि हिसाबै बा जोंनि बिटिआर बासि हिसाबै खुनु जोंनि रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो भट होनो नाङा होननानै आङो बे चेनेलनि दारै आङो दिनै खावलायगोन नोंथांमोनखौ आखाइ खबजबनानै।